आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुआ सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ। नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव, आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो, नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनितिक केरियाराबो नोंहा बरबाद जागोन। रायजो राजा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आंनि बे दिनै प्रेस मिट जि आङो दिनै खालामदों, बेनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय मैया जि लाइमुथि हालामाव इउपिपिएलनि जयनिं जानाय प्रग्रामखौ लानानै आरो बेजों लोगोसे बिरदाव मुसाहारि बिथांनिफ्राय बे बाथ्राखौ आं दिनै लानानै आंबो जिरायनाय जादों। दिनै जाय बिथाङा रायजो राजानि मोनसे खामानि मावनाय आरो बेजों लोगोसे रायजो राजानि माखासे उन्नति आरो डेभेलपमेन्टखौ लानानैहाय गोबां माखासे रायजो राजानि सिगाङाव बिदिनो बेले बेजे माखासे खोथाफोर बुंबाय थानायखौ आं खोनानो मोनदों। दिनै एक नाम्बाराव आं बुंग्रोनो साननाया बेनो, दिनै मैयानि अखानायै जि इउपिपिएलनि जयनिं जादोंमोन, बे जयनिं जानायावहाय 24 जन बिथांमोना डिक्लेयार होदों। बे डिक्लेयार होनाया नंगौ 24 जनानो, जाय बिथांमोना दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैदों होननानै बुंदोंमोन। दिनै बे मोनफ्रोमबो निउसावदि हगारदों जयनिं जानायनि, बे जयनिं जानाय हगारनायावहाय बिथांमोना जयनिं जानायनि खुनु मानसिनि महरखौ नुनाय नङा। गतिके बिसोरो आंजों रायलायदोंमोन जयनिं जानो होननानै, बिपिएफआव हाबनो होननानै, नाथाय बिसोरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिसोर जयनिं जायाखैमोन, जास्ट रायलायदोंल'मोन। खिन्थु दिनै बिसोरो मा खालामदों, इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलखौनो मैया जयनिं खालामनानै बिसोरो माला सोनायखौ जों नुनो मोन्दों। गतिके जोंनि बिपिएफ दोलोआव बिसोरो बुंबाय थायो जे बिपिएफनि मानसिया बिपिएफआवनो हाबो होननानै, नाथाय दिनै जों प्रुफ गावसोरखौनो जों नुनो मोन्दों इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलआवनो हाबनायखौ जों नुनो मोन्दों। आरो मोनसे खोथाया जादों जाहैबाय, दिनै बिथांमोना बुंबाय थायो 20 जनब्लाबो हाजारनि खोथा बाहायो। दिनै बिथांमोनाव जुदि 10 जन मानसि हाबोब्ला जोंनाव 100 जन फैयो, बिथांमोनाव जुदि 40 जनब्ला जोंनाव 400 जन फैयो, अनेक डिफारेन्स। आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावदों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि, दिनै बेहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन। दिनै बियो जोंनि बिटिआर सरकार जेब्लानाखि सरकार जादोंमोन, बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै। दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनितिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। दिनै आरो बिथांनि जि साख्रि मावनाय, बे मावनायनि बेलायाव जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि दारै जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो आन्दो खालामनो जों साना। दिनै बेखौनो आं बुंनाया बेनो। आरो मोनसे खोथाया बेनोबाव 2 नाम्बार पइन्ट, दिनै सासे बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो, दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि। दिनै गावहा दाबसे, हिनजाव थायो दाबसे। अब्ला गावनि न'खरावनो बिहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन? आरो 2 नाम्बार पइन्टआ जादों जाहैबाय, दिनै बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथाङा माखासे दावराव दावसिखौ बे बुस्थुखौबो आं खोनानो मोन्दों। अब्ला दिनै इउपिपिएलनि जि मावग्रा सोद्रोमाजों सोद्रोमा जुदि दावराव दावसि जुदि बिदि दङब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै जिसुआ सुमफ्रामारिया दंफां मावो होननानै बिथांनि सायाव मा प्रुफ दं? मा प्रुफ दं? बिथाङा एभिडेन्स देखायनो हागोन आंनो। दिन्थि रायजो राजाफोरनो आंखौ दंफां मावो होननानैहाय। सानसे समाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ, बेखौ जोङो अराय सम जोङो बेखौ सोरबा रायजो राजायाबो गोसोआव लाबाय थाया। गतिके दिनै आङो बेखौनो सोंनो सानदों, बिरदाव मुसाहारि नोंथां, दिनै नोंथाङा नोंथांनि जायगायाव दिनै जिसुआ सुमफ्रामारिया हाबनानै
रायजो राजानि माखासे खामानि मावनांगौ दिनै मावगासिनो दङ। सोरबा बेमार आजार जादों, बेयाव दिनै आं थांनानै आङो नुजानाय आं थांसे थाङैब्लाबो दिनै आं सहाय होयो। दिनै नोंसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावदों? सोरबा गैयै मानसिनो सहाय होनाया मा जिसुआ सुमफ्रामारिहा दायनिगिरि जायो नामा? अब्लाथ' नोंसिनि राजनितिनि दैदेनगिरिनि बायदिब्ला सोरबा गैयै मानसि खाना खुजा लेंग्रा बबे मानसिया थैजोबनांगौसो, बेखौसो जों सानो, जोंनि रायजो राजाफ्रा सानो। दिनै जुदि नोङो बिरदाव नोंथाङा जुदि नोंथांनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो जिसुआ सुमफ्रामारिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ, 13आनो होन 14आनो होन, जुदि नोङो आंजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला बा आंजों जुदि नोङो चेलेन्जनि बाथ्रा बुंदोंब्ला बा आंनि खामानि मावनायखौ नोङो जुदि सोंखारिदोंब्ला सोरनिबा सिगाङाव ओंखारनानै नायब्लानो जाबायना। बेखौबो आं नोंजों चेलेन्ज लायो। आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय, बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुआ सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ। नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव, आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो। नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनिति केरियाराबो नोंहा बरबाद जागोन। बेखौनो दिनै आं नोंनि सायाव गोख्रोङै सोंखारियो। दिनै आरो माखासे रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो बुंबावनो सानदों। दिनै दाख्लैनि जेब्लानाखि उदालगुरि हादानाव जाय बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय रेन्जारजों दिनै खर' बुख्लाजानाय जानानै थांबाय, दिनै बिसोरो गावसिनि थानाय जि जायगा बेवहाय हुलुस थुलुस दिनै जानानै थांबाय। नोंसोरो सासे चिरां दुवारनि सासे प्रेसिडेन्ट जालायनानै बेवहाय नोंसिनि मोखांखौ दिनै मानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै? दिनै रायजो राजाखौ नोंसोरो मानो अनसायनो रोङाखै? दिनै नोङो सासे सानै मानसिनि खोथाखौ लानानै बा सोरबा नोंसिनि सासे दैदेनगिरिनि खोथाखौ लानानैहाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनगासिनो दङ। दिनै जोङो सासे बिपिएफ दोलोनि मानसि जानो हागौ, अब्लाबो सोरबा इउपिपिएलनि मानसि, सोरबा बिपिएफनि मानसि, दस्रा बर' मानसिफ्रा दिनै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोब्ला जोंनि बिखायाव दिनै सु हाबनाय बायदि खें मोनखांफैयो। दिनै नोंसोरबायदि सासे जाख्ल'नाय दैदेनगिरि थायोब्ला दिनै जोंनि समाजा माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जाया। निस्सय बियो गोग्लैसोनाय रासिनसो जागोन होननानै जों सानो। दिनै बिनि थाखायनो आं दाख्लैनि बे जेब्लानाखि पाब्लिक जाय मानसिया दिनै जेलाव दङ, दिनै बिथांनि थाखाय नोंसोरो मानो सिन्था खालामाखै? नोंसोरो जुदि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो गोसो दङब्ला दिनै बियो मानि थाखाय जेलाव दिनै थांनांगौ गोनां जादों? दिनै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ' जायो, बिथांमोना दिनै बेसेबां मानि हादानाव दानानै दिनै बिथांमोना बेसेबां संसार जागासिनो दङ, बिसोरनि थाखाय नोंसोर मा सिन्था खालामदों? दिनै सेलेखानि नोंसिनिनो इउपिपिएल सासे दैदेनगिरि बै समाव जेब्लानाखि बिटिआर सरखार जानानै फैदोंमोन, बेवहाय बिथांमोना स्पेस होयै दिनै बिथांमोना दिनै मिटिं खालामदोंमोन। जाय बिथाङा दिनै सासे पेरालाइस जानानै दङ, बिथांनि सिगाङाव थांनानै आङो बिथांजों मोजां गाज्रि सावरायनानै फैदों। बिथांनो आं थाइसेब्लाबो आं अनसुंथाइ होबोदों। दिनै बे बाथ्राखौहाय दिनै नोंसोरो सासे दैदेनगिरि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्टनिफ्राय थांदों, खिन्थु दिनै बेनिहाय थाइसे थाखा होआखै होननानै दिनै आं खोनानो मोनदों। अब्ला नोंसोर सासे दैदेनगिरि थानायाव दिनै बेफोरबायदि बेमारि मानसिया दिनै मानि थाखाय दिनै बिसिनियाव जानांगौ जानानै फैदों? दिनै बेफोरबायदिखौ दिनै बुंनो थाङोब्ला गोबां दङ। दिनै सोरबायदि लिडारा माबायदि केरेक्टाराव दिनै सोलिनानै दङ, दिनै नोंसोरसो नुगासिनो दङ। दिनै तास गेलेयो, जुवा गेलेयो, माबा कास्टमनि बाथ्रा, दिनै फलानि बाथ्रा, दिनै बेखौ बुंनो थांगासिनो दङ। दिनै कास्टम बिथांनि खोथाखौबो आं दिनै बुंनो सानो। कास्टम बिथांनि फादारा जाहैबाय सालाखाथिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, बिनि बिमाया जाहैबाय बाक्सानि। दिनै बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानैहाय दिनै जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय दस्रा डिस्ट्रिक्टनि जानो हागौ, अब्लाबो बिथाङा दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिफायानो जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै बिथाङा बिटिसिखौ बोरै बासायना लाखिनो हागोन? बिटिसिनि माखासे सेन्टिमेन्टआ बिथांनि सायाव दङ। 15 बोसोर बिथाङा दिनै आबसुआव खामानि मावनानै थांदों। जुदि गोनांथि गैयामोन बिथाङा दिनै मोनसे आबसुनि संग्राम खालामनांगौनि। दिनै प्रहलाद बिथाङा दिनै आबसुआव दङमोन। मानसिफ्रा बुंनो हागौ प्रहलाद बिथाङा बिदि खामानि मावनानै दिनै आबसुनिफ्राय होखारजादों होननानै। निस्सय माबा मोनसे दुखु मोननायनि थाखायसो खिजान प्रहलाद बिथाङा दिनै ओंखारदों। दिनै आबसुआ जुदि मोजां मावनायमोनब्ला, दिनै इउपिपिएल सरकारा जुदि मोजां मावनायमोनब्ला, दिनै इउपिपिएलनिफ्राय दोलो मानसि फैनाय, दोलो लाख मानसि फैनाय, बेफोरबायदि खामानिया दिनै जानाय नङामोन। दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो, नोंसिनि फिखुंनि जिनिरखौ नायग्रो, अब्लासो नोंसोरो माखासे मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोंसोरो सिनायनो रोंगोन। एक नाम्बाराव बिरदाव नोंथाङा नोंथांनि फिखुंनि जिनिरखौ नाय आरो मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोङो अब्लासो नों सिनायनो रोंगोन। एक नाम्बाराव नोंनि न'खरावनो नोंहा मिलायनाय गैया। नोंनि गामिनि मानसिफोरखौ दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जानो जिसुआ सुमफ्रामारिया लाबोगासिनो दङ। नाय, नोङो हमथानो हायोब्ला हमथा।
जुदि नोंखौ मोजां मोनोमोनब्ला दिनै बे नोंनि उसुं खाथिनि मानसिया दिनै BPF दलखौ जिसुआ समफ्रामारि दिनै होसोबोनाय नङामोन, दिनै फैनाय नङामोन नोंखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला। दिनै आं बेखौनो बुंनो सानो जिसुआ समफ्रामारिया जि खामानि मावदों बेखौ रायजो राजायासो मिथियो। दिनै नंगौ आं माबा मोनसे बिजनेस फिसा मावो आरो आं माबा मोनसे जुदि माबा मोनसे खामानि मावो, दिनै बेफोरबायदि थाखा फैसाखौ दिनै जिसुआ समफ्रामारिया बुथुमनानै दोनाखै। निस्सय रायजो राजानि थाखाय दिनै माबा मोनसे सुबिदायावहाय दिनै जिसुआ समफ्रामारिया दिनै सहाय होदों। अब्लाबो सहाय होदोंब्लाबो दिनै आं दुगा गावखौ बुंनानै लायाखै। मोनफ्रोमबो निउसाव नोंसोर नायनो हागोन जिसुआ समफ्रामारिया आं उमुगाव बेमारिनो बिदि होदों, आं उमुग बेमारिखौ बिदि सोखादों होननानै दिनैसिमाव बुंना लानाय दिनै निउसाव नोंसोर नुनो मोनाखै। नोंसोरबायदि फिसा मोनसे खामानि मावनायावनो दिनै जोङो बिदि खामानि मावदों होननानै दिनै नोंसोरबायदि जों बुंनो थाङा आरो जों बुंनायबो नङा। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।